हेल' फैदोलाय नै दसे रिजाल्ट नायनोसैलाय गरमनो एसे उदालगुरियाव नै जोंहा रिहन दैमारि सारा हाइस्ट थाना दङ बर्थमान 14,766 माबायाव दा कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबा सोरबा दे फैदोलाय रिजाल्ट नायनोबा सोर सोर कमेन्ट खालामबानो जाबाय अबे अबे जायगानिखौ नायनो लुबैदों कमेन्ट खालाम दे सोर सोर अबे अबेनिखौ नायनो लुबैदों तामुलपुरनि नायनो र तामुलपुरनि नै 11 राउन्ड थांबाय दै जोंहा हाइस्ट आवगायदों माबाया बिजेपिया बिश्वजित दैमारि सारा हाइस्ट थांनानै दङ दायो मबाइलखौनो ओरै खालामनांसिगोन ना र' ओरै खालामा बादि जागोन केमेरायाव उल्थासो जागोन नामा बिदिबा नांलायला ओरैनो खालामसै बिश्वजित दैमारि सारा हाइस्ट थांना दङ 11 राउन्ड थांबाय नै 14,556 माबायाव बेरगावनि नायनोसैलाय बेरगाव बिपिएफनि हाइस्ट थाना दं नै मनीश्वर बर'आ 10 राउन्ड थांबाय मोनबाल'सै 24,322 प्लास का ओरैबायदि बाराखा बिनिया ओमफ्राय भेरगावआव नायबाय बिजनि नुदोंना क्लियार ना बिजनि नायनोसै आरो बिजनि नै माथो माबाया होलांलायबाय 10 राउन्ड थांबाय दै अरुप कुमार दिया होलांलायबाय नै अरुप कुमार दिया दहाय बिराद थांदोंमोन माबाया कमल सिंह नार्जारिया आवगायलायबाय 10 राउन्ड थांबाय ओरैबायदि होलांखादों लाइक खालाम दे दानि गोदान फैनायाव सोर सोर फैदों लाइक खालामना हो भिडिअखौ ओमफ्राय आरो शेयार खालामना हो बिराद लाइकआनो फैयाखै नै मोनसेब्लाबो होमबाना इन्ट्रेस्ट जायो जोंबो भिडिअ होनो दे लाइक खालामना हो अननानै सोर सोर लाइक खालामाखै लाइक खालामना हो
नुदोंना नोगोद दावखोखाबाय नै 15,000 डिफेन्स जाहैबाय उदालगुरिनि खनानि र' आरो 14,000 प्लास 14,766 प्लास नै रिहन दैमारि सारा आवगायना दङ दायो बर्थमान 9 राउन्ड थांबाय दिपेन बर'नो सारना माबा नै सेकेन्डआव दे कमेन्ट खालाम सोर सोर बबेनिखौ नायनो लुबैदों टंला सिडलिनि नायनोसैला एबार सिडलि चिरां नै पानिराम ब्रह्म ओरैबायदि 20,000नि बारा भट लाना दंखायो नै पानिराम ब्रह्मआ पानिराम ब्रह्म बोरै नायो बिदिखौ प्लिज क्रोम ब्राउजाराव थांबानो जाबाय रिजाल्ट ACI सार्च खालामबानो जाबाय होमबानो नुयो बेयाव क्लिक खालामबानो नुगोन रिजाल्ट ACI बै गोजौआव नुदोंना बै गोजौआव नाय result.aci.com/gov.in बेयाव क्रोमाव थांनानै सार्च खालाम 15 राउन्ड थांबाय दै 15 राउन्ड थांबाय दे ओमफ्राय कमेन्ट खालामदो सोर सोर नायनो गोसो आरो बबेनिखौ नायनो गोसो बाक्सानिखौ नायनो र' बाक्सा बाक्साया नै राकेश ब्रह्म सारा सेकेन्डआव दङ मानेश्वर ब्रह्म वा बहुत डिफारेन्सआव दंलै ओरैबायदि पावारफुलखा BPF नै 10 राउन्ड थांबाय बारा गैला आरो 31,926 बाराखा नै बटानो ओरैबायदि बाराखा ओमफ्राय मानि नायबावनो दायो बावखुंग्रि बिसोरखौथ' नै ओरैबायदि बाराखा हानाय नङा बेखौ फेजेननो 17,198 बाराखा नै बिनिबो कंग्रेसनिफ्राय UPPLआथ' गैखाला नै UPPLआ गैखाला नै दे कमेन्ट खालाम सोर सोर नायनो गोसो बबेनिखौ नायो हेलौ मोननै लाइक फैबाय लाइक खालामना हो ओमफ्राय कमेन्ट खालाम बबेनिखौ नायनो गोसो जादों
BPF जिंदाबाद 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 BPF जिंदाबाद BPFआनो गोजाखा देरहाखाबाय होनजायो सेस एमबिग्ला नाङा तामिलनाडुनि नायनो ओरैबायदि हिट तामिलनाडुना नै TBK ओरैबायदि बाराखा TBK साउथ फिल्मनि एक्टरनि वेस्ट बेंगलाव ओरैबायदि इन्टारेस्टिं देग्लाय 194 BPF जों हायो सोरबा हायालै हाया टाइगार इज बेक होनदों माथो रावबो हाया BPF जों नैबे जाहैबाय वेस्ट बेंगलनि नै 194 ता सिटआव आवगायना दंखायो सारिका नार्जारी दे नों मा डिस्ट्रिक्टनि खोन्थाहरदो सारिका नार्जारिया सारिका नार्जारी मा डिस्ट्रिक्टनि दे खिथाहरदो आंथ' BPFसोखा आदसा नंगौ नामा दे क'क्राझार औ क'क्राझारावथ' बिराद हिटखा लरेन्स इस्लारि आरो जोंहा नैबे सेवालि मेदाम जोंनि उदालगुरिनि बायदि जादों आं उदालगुरियाव जेरै दिपिन बर'जों रिहनजों बिराद हिट जादों थिग बिदिनो आरो नै 11,000 प्लास का नै 11,000 प्लास देरहाना दंखायो माबाया जोंहा हाग्रामा महिलारि हिन्जावा सेवलि मेदामा ओरैबायदि पावारफुलखा नै 7 राउन्ड थांबाय दै ओमफ्राय दायो 7 राउन्ड दंबायो 14 राउन्डसिम जागोन बिसिना इन्टारेस्टिं बरिया बिदिसो जानांगौ खिन्थु बावखुंग्रियावसो आं बिराद दुखु मोनबाय आरो बर'फोर देरहानायाव जागौमोन दे आरो सोर बेखौ नायनो गोसो माथो रावबो फैला लाइभआवनो दे कमेन्ट खालाम सोर नायदों हनै नायगासिनो मानसिफ्रा मानासनिखौ नाय मानास नै फैलानि 26,000 प्लास का नै 26,400 4 माइनास का 9 राउन्डसिम थांबाय 9 राउन्ड दंबायो बिसिना जिन्दाबाद अके लाइक खालामना हो सारिका नार्जारि ओमफ्राय भिडिअखौ शेयार खालामनो हायोबा नै ओरैबायदि होलांखादों बार बायदि होलांखादों मोजां मोनोना नायनो क्लियार नुदों नुवाखै दहायनो होखादों आदसा दे थेंक इउ स' माच फांखाखौ खमायनो र' बिराद साउन्ड खोनादों नामा नोंसिना नयस फैदों बिरादनो बाहेरनिफ्राय साउन्ड फैदों दिनै ओमफ्राय जोंहा माजबाट समस्तिनिखौ नाय ओरैबायदि बरिया हिट जादों माजबाट समस्ति बरिया जादों र' माजबातनिखौ नाय देरहाबाय होनना सानना लाजाखायोदां माजबातनियाव दायो जोंहा सरन बर' सारा नै नायना लादो ओरैबायदि बाराखा नुबायना 16 राउन्ड देरहाखाबाय नै गैला सेस फिनिश स्टेज राउन्ड थांबाय समस्तिनिया
देरहाखाबाय नै माजबातनिया आंहा बारा गोबाव थानो मोननाय नङा एसे मोसादों आदसा इन्जय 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 नै माजबाट समस्तिनिखौ नाय सरन बर'आ देरहाबाय देरहानायनि मजा लागाव दे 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 बेदरफ्रा जोंनोबो पार्सेल सोना हर देरहानायनि बेदरखौ जोंबो जानाय नङा माबायदि पार्टि दिनैथ' दाउ अमा जानाय नंला मानसिफ्रा बोरमासो जाजोबसिगोन बायदि मोनबाय आं बोरमा बेदर जालायसिगोन मालाय माजबातनिया देरहाबाय नै उइनार जाबाय सरन बर' सारा थांखाबाय दिकिया जुलिनिखौ नायनो र' दिकिया जुलि माजबातना थांखाबाय अशक सिंहालसो नै दिकियाजुलिना 7 राउन्ड थांदों दासो दंबायो पार्टि जागोन दे साम'सो एवगासिनो अमानो आदसा बोरमा जादो बोरमा दिनै बोरमा दा मोनायाव बिहैनांगौ केन्डिडेटफोरनाव हाग्रामा महिलारि मेदामनाव महिलारि हिन्जावनि मेदामनाव सेवलि मेदामनाव बिहैनांगौ दा देरहाखासिगोन बेबो भेरगावनि नायनोसै भेरगावनि टंला भेरगाव नै बेयावबोथ' होलांखाबाय 24,000 प्लासखा 10 राउन्ड थांखाबाय महेस्वर बार' नेरसोन बर' माबानि ओमफ्राय इउपिपिएलनि अमा मा ओंख्रि जोंहाना जेबो गैया मैथा जहल भिन्दिसोमोन जेबो गैया मैथा जहल भिन्दि दे कमेन्ट खालामदो अन्नानै सोर मानि जायगानिफ्राय नायदों ओमफ्राय आरो अबे जायगानिखौ नायनो लुबैदों दतमानिखौ लाबोलै ब्रादार आदसा दतमानि दे गोथाव थेंक इउ दतमानि नायनोसै दे दतमानि